आङो दिनैनि भिडिअखौ रिएक्सन खालामगोन। दा आङो थाख्लाय सारनि चेनेलाव हाबना दंफैयो। थाख्लाय सारनि कमेडिखौ आङो दिनै नायनोसै आरो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफादो। अब्ला जों भिडिअ थांनोसै। सावथुन मुलुगनि सुपारस्टार बे भिडिअखौ जोङो नायगोन। एक्टर सोरां नार्जारिनो हिन्जाव नागिरनाय भिडिअ। गाज्रिसो मोनगोन नामारा? गोदानसो माथो, सानसेल' जादों। रिएक्सन खालामबा गाज्रि मोनगोन नामाथाय बुंथ'नो हाला। जेखिया आङो बे मोनसेखौ खालामनानै नायनोसै। बिथांमोना दुखुसो मोनगोन नामा? भिडिअखौ खालामसै अपेन। गोजोन फुंबिलि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि बे दिनैनि समाव खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। मानोना नोंथांमोननो दिनै मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा फोरमायनो नागिरदों। आंनि थाखायथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रायानो। नोंथांमोननो फोरमायनो हायोब्ला आरोबाव गोजोननाय मोनो नालाय आंहा। नंखायनो आं नोंथांमोननिसिम मोनसे दिनै भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो दा आङो धिरबिलाव थांगासिनो दं। लोगोसेयैनो जोंहा एलबार्ट बिथाङाबो थांफागासिनो दं। लोगोसे सोरां एक्टर बयबो मिथिगौ। दा नोंथांमोना जों मानो थाखाय थांनो नागिरदों? बे बुस्थुखौ जों पिकनिक जानो होननानै थांनो होननानै थाङाखै। जोङो सासे मोजां रायजो जाग्रा आइजो गोथार जुलि खालामनो थाखाय गिबियावनो जोङो मोजां गार्लफ्रेन्ड नांगौ होननानै बिथां सोराङा बहुद गोबावनिफ्राय सेस्था खालामबोबाय थादोंमोन। सासेबो मोनाखै। दा नैबे धिरबिलनिफ्राय जोङो नायनानै बेरायनानै सोर मोजांसिन, सोर सैल'नाय, सोर सैलाबनाय, लोगोसे माबायदि जोलै बेखौ नायबानो सिनायखायो नालाय। दा आं थांगासिनो दं धिरबिलाव। दा बिथां सोरांनावबो फंनैसो खोथा मिथिनो लुबैयो नोंथांमोना। सोराङा मा बुङो? गोसोथ' गैयामोन, ओमफ्राय नाथाय सारनि होननायावनो आङो सारानो हनै माबायाबा जोस'जोबनो नागिरो आंखौ। उफाय गैला, लानांसिगोन आङो। 2022आव नांथारगौ। लाथारनांगोन नोङो। जुलिखौ लागोराबाबो जरा गार्लफ्रेन्डखौ जुरिजेनदों। 22आथ' जराना। नों मा होनो? लागोन दा? नों होननाय बायदिनो जासिगोन। एबार दारि लादो सोरांनाव। अके, एबार दारि लादो। दारि लाजोबसै आङो। दारि गोनांखौ हिनजावफ्रा जोबोद मोजां मोनोनो। लादो नामा जिउ जागोन नोंसोर। जोस'सिगोन माबा सारा। माबा KGF बायदि लाजोबसै आं। KGF हिर'नि बायदि ओरै लादो, नङाबा हिनजावफ्रा फसायथारानो। बाबु होनबाय थागोन। बाबुसो होनो नोंखौ, बाबुजों मारै आं थानांगौ होनो। दा जोङो थांगासिनो दं। नोंथांमोना नुलांसिगोन। धिरबिल पिकनिक स्पटआव जों थांगासिनो दं। जोङो दा जायगाखौ मोनफैबायानो। बेखौनो बुङो धिरबिल होनोमोन नामा? जोंखौ दा लाखिग्रा जोब्बायना। रब्रा, जों दा माबागोन ना। जोंहा लास्टाव फैनायनि अनगोन खोमा सानबाय। सोरांनो हिनजावसो निगिरनो फैदों। बैयावबो थानो हागौ। सफैबायानो सोरां, नङा होमबा? बेवहाय एसे नायनोसै।
एसे बारदावलाखोनायसै नामा नोंनो आं नोंखौ बारला होनगोनसो नांगोन आच्छा दा होनबा बारदावनायखौ नाङा बा फाइनालि दिनै बेयाव मोनाब्लाबो मोनसे पिकनिक स्पट दङ बेयाव नायसै दिनै बेयाव नायगोन दिनै नङा होमबा होमबा फदो ओरै फैदो दसगोरा दाथ' बेयाव नायबायलै धिरबिलाव जेरावबोथ' माथो मोजांखौनो नुवासै आङो दा नोंसो एसे माबाफोर फसायखुमाबायमोन नामा अब्ला जोङो दिनैथ' बिराद नागिरनाया अब्लाबोथ' दिनै मोनासै मालाबा मोनगोन बायदिखौ बाइसआवबो लाथारगोन खिन्थु नों नङा होमबा आरो सोरबाफोर गोसो दंब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन बेजों नङा आंजोंसो हागोन आंसो बिनि गाहाय नालाय दा नंखायनो मोनसे पिकनिक स्पटआव गाबोन थांदिनि निज्लागुरि पिकनिक स्पटआव निज्लागुरियाव जुदि सोरहाबा गोसो दंब्ला गाबोन रबिबाराव जों थांगोन बेखौनो नोंथांमोननो फोरमायहरखानाय जाबाय एसेनोसै दा एसे नायनानै ओरै जोबोद नायनानै गिदिंलांसै होनबा नोंनो बे माबाखौ नाङा नामा नों गोजौबा जागोन ना जाया गोजौबा माने गोजौबा बानोसो मोजांब्रा गाहायबा उसुबिदा जाया सार आच्छा होमबा गोजौखौ नाङा थ' रायजोफ्रा गाबोन रान्थिंनि गोजौ गावनिफ्राय गोजौसिनखौ नाङा खुनु महरखौबो बासिया जाहैबाय दा बेनिखायनो गाबोन निज्लागुरि गाबोन रबिबाराव जोङो थांबावदिनि बाहाय नेनानैल' थादो रायजोफोर नै थांगासिनो जों अब्ला बेखिनियानोमोन दाख्लै भिडिअखौहाय माने सर्ट फिल्मसो सानदोंमोन माने बिथांमोना ब्लगसो बानायदों उनाव नायनानैसो मिथिबाय आङो माने टाइटेलाव मा होनदोंमोन बावलायलांबायसो दा बेखिनियानो लोगोफोर दिनैनि रिएक्सन भिडिअआ नोंथांमोना जुदि थाख्लाय सारनि चेनेलखौ नुवाखैब्ला नायाखैब्ला आरो थाख्लाय सारनि कमेडिखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैलां जाबाय थाख्लाय नार्जारि लिरनानै सार्च खालामब्लानो मोनगोन